করবুক এসেম্বলি বা কনস্টিটিউয়েন্সি যে বিজেপি ন যে সংসাनाय फाउंडार करबुक साब डिविजनalनि फाउंडार बरम गोनां तुसाकान्ति त्रिपुरा बाय बबाय कक सालायनाय किसा बेनि जे बिजेपि नि संसा मानि हयते तिनि तामनि बागै त्रिपुरा मथावो फाइनाल नांखा अ ककनो ताब सालायनाय कइनानो लामसो हामबाय नों करबुक साब डिविजनalनि कायसा बिजेपि नि फाउंडार हिनैबो ननसिनि जागो नोंसोर बिजेपि निबो तयफायो हिनाय मानि तिनि तानि बागै नों त्रिपुरा मथावो फाइनाल नांखा अ ककनो किया सालायसरके सायखा हामबाय बिदिया तिनि आं बीजेपी हमारे 43 पर्व विधानसभा दायो प्रथम आं बीजेपी आं सतमना थाङो आं जखन राजनीति खायदों फुनालाय आं आइबो टिउजेस खालायो आं टिउजेस नि याकारै आं एप्रिल 9 तारिख के आं भारतीय जनता पार्टी आं जुगरिहा भारतीय जनता पार्टी जुगरिफो आं मात्र सिंगल जुगरिवा आं कोई न बुरंग तलंगिया आं एरपरियो एक मासनि परियो आं आष्टदन बाय ओ करबुक 43 करबुक विधानसभा दायो आष्टदन बाय आं मंडल कमिटी गठन खालाहा एरपरे आष्टदन बाय मंडल कमिटी गठन खालाय पायो एरपरे 3 मासनि परियो आं आइफो बिजन बाय मंडल कमिटी गठन खालाहा आरो आं एरपरे 5 मासनि परे हालां 31 जन मंडल कमिटी गठन खालाहा ओ विधानसभा दायो अरने आं जे सारा कर्म सुनलायो 783 टा पारा दङ ओ 783 टा पाराबो आं विभिन्न पारा दायो आं 1 हते 2 हते 3 बार यात्रिखौ आं कष्ट बुक खालायो आं हरो भारतीय जनता पार्टी न आं जन्म रेहा हरो जागो आं एरपरे आरएसएस आं जुगाजुग हा आरएसएस आन्दै फैहा आरएसएस आं सामुं तंहा आं भारतीय जनता पार्टी खायते न आं आरएसएस संघ परिवार आं आबाद सामुं दाङो आं एरपरे 2018 निर्वाचन जखन हा निर्वाचन हा हालाय कैंडिडेट न आंनो बुमुरुगो आनि हयते केना आं कैंडिडेट न बुमुरुगो आं कैंडिडेट एरपर हालाय आना सिंहा आरएसएस नंजे बुमुरु मानि बरक अ बरक पास खालाय मानाय दै हिनानो सुना आं हिनबा जे बनो निर्वाचन जखन अहा हालाय आं निर्वाचन 3 दिन परे ननो आं नंनो रिजल्ट नायनि साहा आं एरपरे 3 दिन परे हालां बुनो जखन साहा आं बुरते जे हजार हजार बुट आं गनारमैया आं बुनो जे जानानि कैंडिडेट जे बासानाय आं बुनो 5टा बुरफोरा जितिरि होनाय हिनाय आं बुनो आं प्रतिश्रुति रहा आं प्रतिश्रुति रगै एरपरे कैंडिडेट जिति थाहा कैंडिडेट जखन जिति थाहा हालाय बेनि जखने मंत्री गठन खालाय पैहा मंत्री गठन खालाय पैहा तामावहा सो ओ विधानसभा दायो एमएलए दल मंडल दल हासन हला अरने हयते खालायो सम 2 दल हा बीजेपी दायो भारतीय जनता पार्टी सो 2 दल हा जागो हला आं हला एमएलए बे मिनि तंथानि बागै आं हला एमएलए दल खालाय हाबो एरपरे जारानाखि जे दिनै मंडल कमिटी तंनायरा बर खालाय तामावहा बर खालाय हा मंडल दल आखियाव हा एरपरे हलाय आं ओ जागागो तफुनो आं अनेक कष्ट बुक खालायो आं सामुं तंहा 4 बছর आं सामुं तंहा 4 बছর सामुं तंफुनो आरो कोनो कोक सुनिया एरपरे हलाय तामायनि साहा आरो जे तुसार कान्ति बे तंनाय आं बोनो 7% रिया मायरा कोसागा बिदरिया हिराय 20% अपुनो साहा एरपरे हलाय आनि लोगे जे सारारा तंनारा आनि जे संगठन तंनारा न आं साहा जे तामाय हिनाय न आरि खले न ताथि न थांदे बोय थांनाय न जा फारिबानो ननि मानसिफोरा आदाय खालाय दिन आं साहा एरपरे हलाय तामाहा आं सायो आरएसएस थांनाय आं हर जागो आं आरएसएस नि शिक्षा लाहा आं आरएसएस नि शिक्षा लागै आं आरएसएस नि सोलोंथाय थाहा आं एरपरे आं इ विधानसभा दायो आं जे आरएसएस रां साहा 2018 दायो नब जमना दायित्व लाते खालायो जुदि दायित्व लाहा हालाय आं भारतीय जनता पार्टी न आं सामुं तंनाय आर जुदि नव दायित्व लायो जुदि हालाय आं सामुं तंया आइनि साहा आं एरपरे हालाय जखन जे निर्वाचन कासि फैहा निर्वाचन जखन कासि फैहा हालाय आं हि हाजे नरनि जे कैंडिडेट
রাহা আং এরপরে হালাই নির্বাচন যখন ডিক্লার রাহা নির্বাচন ডিক্লার মানে প্রিয় ক্যান্ডিডেট ডিক্লার রাহা আং 5 দিন আসল দহা আং নুও আং বাই কেউ বিজেপি নেতারা ফাই মারে ফাইয়া আং বাই কোরা ডিস্ট্রিক্ট কমিটি থক রাজ্য কমিটি থক এরপরে তাবাহিনী নি ব্লক কমিটি থক তাই সাংগঠনিক দেখাশোনা করে এবং আর ফোন গানে খেলাইয়া বিনি বাগৈ আং মাথুয়া যে বা তাবাহিনী আনি যে তাবাহিনী আনি থুইনো আং মাথুনি বাগৈ আং যে আগেबो आं टिरेस खौ फैजा आं तिप्रा मुथाना हाबि थांसिनाय हिनाय आं तिप्रा मुथाना आं जेमा राजानि जे नंमानि राजानि सामं ताकमानि बिनि नायखलमानि नंमै आं ताकमानि हिनाय तिप्रा मुथाना दुकान दहा आं ताकरो इंगेला नों बीजेपी न कोई फाइमानि से अंखाना बले माने तिप्रा माथाना हामजागै फाइमाया ना आं बीजेपी ना हामजाया गइना आं तिप्रा मुथाना दुकहा तिप्रा मुथाना हामजागै ओ हानि बाथारनो रक्षक खनि बागै आं जतटुकु फारे आं अतटुकु रक्षक खनि हे आं सदा बासागै सामक तांनाय हिनिना आं तिप्रा मुथाना दुकान दहा आं नों जे तिप्रा माथा जुगदान रो फैफुगो नों साइसुंदे फाइना पार्टिनि बर रंबो तै फाइजा ना आं